बिथाङा बिथाङाबो नेपाल रायजोनि बर' मानसि बिथाङाबो बर' मानसि बेयाव बर'फोरखौ मेसे होनना बुङो सासे मेसे एबा बर' आबै मानसि लोगो मोनदों नामखौ बुंलाय बर' रायज्लायनो ना फागुननि मा लिरो बसुमतारी ना मेसे आंनि बिफाया नामा आरि मोसाहारिमोन मोसाहारि ए नों बेसेबांसो बैसो जाखो दा जाबायनो 80 आरिया 70 जाबाय ओमफ्राय न'आ मबे नोंनिया न'आ बे खादा बे बिल्डिंआ माइलानि बे बिल्डिंआ बे नोंसोरनि न' नै बे बिल्डिं न'आ बे बिल्डिं न'आ बे बुरै मोनहानि नै बै उनथिं नुहुरनाय बिल्डिं न'आ बे बुरै मोनहानिनो फिसाला साबेसे दङ नोंहा साबा ओमफ्राय बहा थायो बाहाय धरनि बे जेठा ओमफ्राय बे माइला ओमफ्राय बे साइला बे खानसा ओमफ्राय साइला जे थांदों इसोरालि आरो फिसाजो साबेसे दंमोन सानै हाबा जाजोब्बाय ओमफ्राय साख्रि मावो फिसालाफोरा मा साख्रि गैया साख्रि ओमफ्राय नोंहा मालिक दंना गैला आबौ दंना गैला आबौआ 3 बोसोर जाबाय जों नैबे नेपाल देशआव फैदों नेपाल देशआव फैनानै जोङो बे आबैखौ लोगो मोनदों नै जे बै उनथिं नुहुरनाय न'आ बे आबैमोनहानि फिसाला साबा आरो फिसाजो सानै दंमोन दा बे बिथाङा नेपाल रायजोआव दङब्लाबो बर' रावखौ बावगारलाङाखै बिथाङा बर' रावखौ रोङो आरो नोंस्रा धोरोमा मा धोरोम धर्म मासे धर्म बाथौ धोरोम मासे धर्म माखौ बुङो धर्म बाथौ ना बिथांमोना आरो बर'नि गुबै धोरोमखौ बाथौ माने बिथांमोना नेपाल रायजोआव दङब्लाबो गावनि आंगो बाथौ धोरोमखौ नागाराखै बाथौ धोरोम होनो बिथांमोनहा जे बिथांमोननि जायगायाव जोङो आसामनिफ्राय गासै 109 सुबुंफोर फैदों बारनो दासिमहालागै फैदेरबाय थानायलाय बारबावगोन जे बिथांमोनाव जोङो बे गोदान बोसोरनि 1 आरो 2 बैसागआवहा जोङो बाथौ धोरोमनि सावरायलायनाय हाबाफारि खालामफैदों बेवहा जोङो बर' गामियाव बेरायनानै बिथां आबैखौ लोगो मोनदों नै आबैया खोब माने बर' रावखौ मोजाङै रायज्लायनो रोङो बेखिनियानोसै मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं बेजों लोगोसेयैनो इंराजि सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन